हेल' औ हा कम्पानियासो रायहरदों बियो कम्पानिसो माथो नुखो नोंलाय थोद बेखौनो आहा जाम्बाबा हिफ्राब जाम्बा जायो एकदम गाब्र'थारगोनलै मा मोखांबो नायाबो गन्थंबो नाया नै मा आयौ गोदाव सोराव रायलायफैबाय थादों नोंसोरलाय बेखौलाय फाना नोंसिनो जौ खारा फाराबनो हो नंगौना नङालै बाच्चालाय थैखागोनलै ओइ नारखो ओइ आच्छा मानसिखौ मा होननांगौ जाखो मानसिया हौवा ओमफ्राय माबा माबिया हिनजाव आदाया ओमफ्राय सोरथो जाखो ए आंनि मुंखौ जोंफ्रुत होनो ओइ नारखो बे फिथाइ थायै बिफांआवलाय मानो गाखोलाबायखोब्रा नोंलाय आयु बहाय थांनो नागिरखोलै बे सिलां गैयानदा मानो नांगौ नोंसिनो दाउलाफोर जारौ